आं दिनै माने फंनैसो बुंनो सानदों बे दनजित रामसियारि बे बडलेण्ड टाइगार इउटुबारनि सोमोन्दै बे मा सानदों दि गावखौनो गाव मा बै पार्टिखौ बखिनाय बै पार्टिनि जानानै बे मानो बिदि खालामगासिनो दङ मा मोनजादों बेलाय इउपिपिएलनिफ्राय गोदाननिफ्राय गोदान ड्रेस गाननायाथ' गोदाननिफ्राय गोदान गानगासिनो बियो मा डेभेलप जायाखै मा कारापसन बिपिएफनि सोमोन्दै बुंबाय थादों मा मोनदों बेलाय बिपिएफखौ बिदि बुंनानै बिदि बिपिएफआ अबाव कारापसन मावदों बिपिएफआ अबाव डेभेलप मावाखै बे अबाव नुदों बेलाय अबाव थानानै नुदों बेलाय अबे जायगायाव थायो बेलाय बेराखै नामा बेयो बाक्सा चिरां उदालगुरि क'क्राझार जों क'क्राझारनि दनजित रामसियारि आदा नों जोंखौ सिनायगोन ना सिनायाथाय नुफेराखै जानो हागौ नोङो खिन्थु नोंनि जोङो दैलिक बे नोंनि इउटुब फेसबुक खुलिबानो नोंनि मोखांखौ नुनाय माने नोंना अभार जाबाय बुंनाया नों मानो बिदि बखिबाय थायो हाग्रामा सारनि सोमोन्दै हाग्रामा सारखौ मा डेभेलप जायाखै बायदि नुदों नोंलाय मा डेभेलप खालामाखै नों इउपिपिएलनि इउटुबार ना मोननै पार्सननि जानानै रायलायनांगौ नोङो बिपिएफनिबो जानानै रायलायनांगौ नोङो इउपिपिएलनिबो जानानै रायलायनांगौ नोङो बिपिएफखौ खालि कारापसन थगायनानै जादों सोरखौबा माबानानै जादों सिपसारखौ गाज्रि गाज्रि बुंबाय थायो नों मानो बिदि बुंबाय थायो मानो डेभेलप जायाखै आं क'क्राझार नायगावनि सिनायो ना आं क'क्राझार नायगावनि जोंनि नायगावरियाव डेभेलप जायाखै बा अबेबा डेभेलप जायाखै नों बोरै बुंगासिनो नोङो आं क'क्राझार नायगावनि जों जेब्ला नायगावनिफ्राय बै धिरबिलाव फैफेरबाय नामा नों धिरबिल पिकनिक स्पटआव धिरबिल पिकनिक स्पटआव फैफेरबाय बिसिम जों थांनांगौमोनब्ला 9-10 बोसोर सिगां जों साइकेलजोंनो सौहैयामोन बेबायदि जागा गाज्रि लामामोन दा थां नों फैफेरदोंना फैफेराखै बे धिरबिल पिकनिक स्पट पिकनिक जाग्रायाव दा थां नों माबायदि डेभेलप जाखो बे जायगाया थांबाबो मोजाङै नोङो गारिजों थांनानै सहैनो हायो फैबाबो मोजां सफैफिननो हायो बेबायदि लामा मोजां जाबाय बे अबेनि थाखाय जादों इउपिपिएलनि थाखाय जादों नामा बे हाग्रामा सरकार दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय जानाय बियो आरो जोंनि नायगावनिफ्राय बे बासुगाव थाङोबा जों दलमाराजों थाङो दलमारा जायगाखौ मिथियो नामा नों जोंनि बिटिएडि गोलैयो बेबो बे दलमाराजों साइकेल लाना थांजायामोन गोदो जोंनि नायगावजों ओरै जोंनावथ' नों मिथिगोना मिथिया जोंनाव गार' बर' मुस्लिम आदिबासि बहुत जाथि जनगोष्ठी दं जोंनाव जों बेफोराव बासुगाव बायदियाव थाङोबा जोङो सालाखाथिजों गिदिंनांगौ जायोमोन जों दा सालाखाथिजों गिदिंनांला जों सिदा जोंनि नायगावजों साहा मानखोलांबानो दावखोलांबानो जोङो बासुगाव सफैयो ओरैबायदि मोजां लामा फ्रेस बेफोर डेभेलप जायाखै नामा नों माखौ बखिबाय थायो नों डेभेलप जायै जाया माखौ बखिबाय थायो नोङो इउटुबार नालाय इउटुबारै सालायबाय था नोङो मोननैबो पार्टिनि रायलाय नोङो बिपिएफ पार्टिया मा मावदों मा मावाखै नों गाज्रिल' मानो नुहुरो बिपिएफनिखौलाय बिपिएफआथ' बिराद मोजां मावगासिनो नों मानो बिदि बखिबाय थायो हाग्रामा सारखौलाय हाग्रामा सार दैदेननाय बिपिएफ सरकारा एबार फैबावगोन आदा दनजित रामसियारि नों बदाय मोजां मिथिया एक्सुवेलि नों बिटिसिनिबो गोलैया दां नोंसोर हारसा हिन्जाव लानायनि थाखायनो जोंनि बर' सिख्लाफ्रा गुबुन जाथिजों खारना जाजोब्बाय नोंबो प्रमद बर'आबो हारसा हिन्जाव लाग्रा नोंसोर हारसा हिन्जाव लानायखायनो जोंनि बर' सिख्ला नायनो मोजां मोजाङा गुबुन जाथिजों हाबा जाजोब्बाय नोंसोरनो फोरोंदों नोंनि बे आसिमारि देखायना बे खुनु खामानि होआ जों थासान्दियाव हामा आदा दनजित रामसियारि नोङो बखिनाङा हाग्रामा सारखौ हाग्रामा सारा बिटिसि लाबोदों जों हाग्रामा सारखौ जोंनि हेल्पआव जों बयबो रायजो राजानि हेल्पआव बिटिसि एकर्ड खालामनानै जों बिटिसिखौ लाबोदों बे बिटिसिया बहुत बर' फिसानि थैजों माने बहुत खस्थ' मोनबोनायनि गेजेरजों बहुत जोंनि बर' जाथिया सोरबा जिनाहारि जादों सोरबा थैनांदों बेफोर खस्थ'जोंसो जोङो बेखौ मोनदों नों मानो बिदि इनसाल्ट खालामो हामा आदा दनजित रामसियारि नोंखौ जों वार्निं होनाय नङा बियो नोंखौ खोन्थाहरनाय जादों जाहाथे नों बेबायदि बुंलाबायनो नाङा दिनैनिफ्राय बुंनाङा नोंबो फेमिलि दङ नों फेमिलिजों मोजां संसार जाना जोंबो लाइफआव माबा मोनसे
सोलिनानै जानांगौ जायो नोङो नांगौबा मोजाङै मावै दाङै जा हामा हाग्रामा सारखौबो बखिनो नाङा सोरबा नोङो BPF नि नेता सोरबा दैदेनगिरिफोरखौनो बिदि बखिनो नाङा हामा जोंहा BPF नि मानसिया रावखौबो बखिया जोंखौनो BPF नि डाइरेक्ट बुंनानै लायो जोङो हामा आदा दनजिब रामसियारि बेखौनो बुंनानै आङो बयखौबो रायजो राजाखौ बुङो जाहाथे बे दनजिब रामसियारिनि खोथाखौ बारा लानो नाङा बियो बुहुत गावजों गाव बर' जाथिखौसो नांलाय खमलाय खालामसिगोन खारन बियो गाव बर' अरिजिनाल मोनबा बे बर' हारसा हिनजाव लानाय नङामोन बियो जोंनि बर' जातिखौ गावजों गाव दावराव दावसि खालामनो थाखायसो जोंनि गेजेराव बिदि खालामगासिनो बियो बे सोलोंनानै लाथों जाहाथे मोजाङै मोजाङै बर'नि जि नेम खान्थि बेफोरजों सोलिलांथों बिनि रायलायनायावथ' माबा एथा एबा दुथा माबा रावसो फैलाबायो बे खुनु बर' भाषाबो मोजां रोखाया रायलायनो आखायनो आं बेखौ बयखौबो बुंनानै रायजो राजाजों खुलुमनाय जासिहरनायखौ बावग्रोयो जाहाथे बे दनजिब रामसियारि इउटुबार चेनेल जि बडलेण्ड टाइगार इउटुबार सालायगासिनो इमिडियेट बियो बन्द खालामनाया साबसिन जासिगोन खारन बे थायोबा जोंनि गेजेराव दावराव दावसिसो खालामबाय थागोन बियो बेखौ बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों